ओरैबायदि खोथा दङ UPPL आव जे बांद्राय अजा बुरजाबा फिसा थैयो बेबायदि खोथा थायो दा अभारद्राय जेनेबा बिसिनियाव स्मार्ट गोरों बाराद्राय बायदि जानाय एसे बिसिनियाव दङ हिसाबै दा बांद्राय बिदिद्रायजों सोलिनाय आं मोजां मोनाखै आरोखि UPPL हिसाबै माखासे जेनेबा गुबुन जायगायाव मावदों खोमा जेनेबा जों दा प्रेजेन्ट जेनेबा जोंनि दतमा समस्थियावहाय जेनेबा जोङो केन्डिडेटआबो जेनेबा मोनदोंब्लाबो जेननानै थांदों दा बेवहाय जोङो बाहाय माखासे जेनेबा जोंनियाव मावनायानो जाथायखायाखै आरोखि दा गुबुननियाव मावदों मावाखै आं मिन्थिया खिन्थु जोंनि जायगायावहाय आङो मावथायनायखौ नुखायाखै आं बेखिनिखौ बुंबाय आरोखि बारा खोथा बुंनाय नङा दिनै नैबे मोनसे भिडिअआ राजखान्थिसो जागोन UPPL निफ्राय BPF आव 40 जनसो दिनै जयनिं जादों थ' आवगोल UPPL आव थानाय समाव बिथांमोना माबायदि खामानि मावदोंमोन बेखौ आं बुंनो थांला आरो बिनिनो राव जे बिथाङा बुंदों दतमा समस्थियाव UPPL आ बुंनो थाङोबा मोनसेबो खामानि मावाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों थ' आंनि राव नङा बियो बै व्यक्तिनिसो आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों बांद्राय अजा थायोब्ला फिसाबो थैयो ना बेफोरबायदि बाथ्राबो बुंदों मानो खारन बे बाथ्रा बुंनायनि जाहोना जाहैबाय माने बांद्राय गोरों थायोब्ला माने राजखान्थियाबो थाया बा जोबो बे साइसाव बुंनो थांदों आरो बाथ्राखौ थ' बेबायदिनो थारैनो UPPL आवबो बेफोरबायदिनो नामा नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो जानाय हरबानो जाबाय बा फोरमायहरबानो जाबाय आं नायनो मोनबानो गोजोननाय मोनगोन दिनैहाय राजखान्थि होननानै बुङोबा MLA इलेक्सन सफैगासिनो दङ ना दाथ' आरो बास्लायनाय थांलाय फैलाय बेबो बिनाव थांगोन बेबो बिनाव फैगोन नङा होनबा बेफोरबायदिया जाद्लायबाय थासिगोन बेबा बेखौ हाद्रि सारनाय बेबा बेखौ हाद्रि सारलायनाय पलिटिक्स होननानै बुङोब्लाथ' नों जेसेबां हाद्रि सारनो हायो एसेबांसो माने बाथ्रा बुंगोन थिग बेफोरबायदिनो मैया रेलि मोनसे लादों राकेश ब्रह्मनि माखासे बाथ्रा बुंनाय राव जे ओरैबायदि बुंदों बाथ्रायाव हाग्रामा महिलारिया जुदि मुस्लिमफोरनि भटखौ थफिखौ गाननानै जुदि भट बोनो हायोबा आं मानो हाया ना बे सिस्टेमाव बाथ्राखौ बुंदों बिथांनि थफि गाननायनि कारनाबो बेनो जे आं थफि गाननानै 10,000सो भट बोनो हायोब्लाबो जथेस्थ' खिन्थु आं राकेश ब्रह्म सारखौ आं बुंगोन नोंथांनि रावा जुदि नोंथांनि बाथ्राफोरा जुदि थिगब्ला मा 10,000 बेलाय 20,000बो फैगोन बा नेक्स्ट 5 बोसोराव नोंथांमोननि UPPL सरकाराबो फैनोबो हागौ नोंथांमोननि बाथ्रा बुंनाय मेनावनो गुदियावनो बिथां प्रमद बर' सारनि लोगो हमनायाथ' लोगो हमो अनलि खुगाल' बुङो खिन्थु मावनाया खम जायो जोंनि नुहुरनायाव बुजिनायाव बेखौ UPPL नि सोद्रोमाफोरा गाज्रि मोननाङा खारन जों बुंखागोन आरो नुखादोंबो आरो जाय मानसिया प्रमद बर' सारखौ लोगो लाहैनाय व्यक्तिफोर बै बिथांमोनानो बुङो जे अनलि खुगा लोगो हमा नङा बियो लोगो हमो रायलायो फाफ्लि बुज्राबलायनानै माने खाथियाव बोजबना लानानै रायलायो बेफोर थिग नाथायबा खुगाल'नो बुङो मोनसेबो खामानिखौ मोजाङै खामानि मावनानै हरा होननानै बुंलायसो गारो बै व्यक्तिफ्रा थ' जिखियानो जा मानो गोलाव बाथ्रा बुङा नैबे सुबुंनि नैबे व्यक्तिनि बाथ्राखौसो जों एसे खोनासंनानै लानि बेयावनो आङो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर जासियो जे दिनैहाय नैबे जोंनि नेपालपारा BCDC नि सिङाव थानाय नाराबारि भट केन्द्रआवहाय जे जयनिं प्रग्राम लादों बेवहाय जोङो UPPL हिसाबै पुराना चेयारमेन आरो जोङो गासै मथा-मथि 40-50 जनसो फैबाय आरोखि दा जोंनि मेन फैनाय उद्देश्यआ जाहैबाय मा जोङो नैबे दा प्रेजेन्ट दा मथा-मथि सरकार जेनेबा जोङो सरकारजोंहाय जों मोजां मिलायनानै खामानि मावनो थाखाय जों फैनाय जादों आरो जोङो ओरैबायदि खोथा दङ UPPL आव जे बांद्राय अजा बुरजाबा फिसा थैयो बेबायदि खोथा थायो दा अभारद्राय जेनेबा बिसिनियाव स्मार्ट गोरों बाराद्राय बायदि जानाय एसे बिसिनियाव दङ
दङ हिसाबै दा बांद्राय बिदिद्रायजों सोलिनाय आं मोजां मोनाखै आरोखि दा बेनिखायनो आङो नैबे BPF-आवहाय BPF-खौ मोजां मोननानै जे दिनैहाय आं जगदान खालामफैबाय आङो BPF-खौ सापर्ट होलांगोन आरो आङो BPF-आवनो थानानै खामानिखौ मावलांगोन आरोखि नोंथाङा बै समाव 5 बोसोर सरकारावहाय प्रेसिडेन्ट जानानैहाय UPPL-नि दैदेनगिरिफ्राहाय नोंथांमोनखौहाय मा आसनि होगोन बा मा खामानि होगोन होननानै मा प्रतिश्रुति होआमोन नोंथांमोनखौहाय ओरैनोथ' जेनेबा प्रतिश्रुति होनाया होदोंमोन होब्लाबो जेनेबा माखासे सुफुंजोबनो हायै ओरैनो खुगाजों बुंनायल' बादिबो माखासे थाबाय जेनेबा जाय पाब्लिकफोरजों प्रेजेन्ट थांनानै खामानि मावहैनांगौ जायो बेवहाय जोङो माखासे खोथाफोरखौ बुंहैनांगौ जायो बेवहाय दाना बुंनाया मुंफा जायो ओमफ्राय होनाया मुंफा जायो बेवहाय बुंनाय बादि रावै खामानिया मावनाय जाया आरोखि बे जिहेतु 5 बोसोर सरकारावहाय गोबां खामानि मावगोन होननानैहाय खोथा होदोंमोन रायजो राजाफोरखौहाय लामा दालां गासिबो खामानिफोरखौहाय मावजोबनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होजोबगोन होननानै प्रमद बर' सरकारा बुंबाय थादोंमोन नाथाय नोंथांमोनाबो बे सरकारखौ नागारनानै दिनै BPF दलावहाय जगदान खालामफैबाय मा बुङामोन दा बेनो आरोखि माने जेखि जाया जेनेबा UPPL हिसाबै माखासे जेनेबा गुबुन जायगायाव मावदों खोमा जेनेबा जों दा प्रेजेन्ट जेनेबा जोंनि दतमा समस्थियावहाय जेनेबा जोङो केन्डिडेटआबो जेनेबा मोनदोंब्लाबो जेननानै थांदों दा बेवहाय जोङो बाहाय माखासे जेनेबा जोंनियाव मावनायानो जाथायखायाखै आरोखि दा गुबुननियाव मावदों मावाखै आं मिन्थिया खिन्थु जोंनि जायगायावहाय आङो मावथायनायखौ नुखायाखै आं बेखिनिखौ बुंबाय आरोखि जिथु दिनैहाय BPF-आव जगदान जाबाय आरोबाव आंनाव दा माने बिदिद्राय आंनाव फैनाय नंला मानो होनबा आङो जेखौ मोजां मोनो आं बेजोंनो मावनानै थांगोन बेबो मोनसे जोंनिनो बर' जाथिनिनो मोनसे जेनेबा पार्टि हिसाबै आङो बेजोंनो थांनानै आं खामानिखौ मावलांबाय थागोन आं बेखौ बुंबाय आरोखि